Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस मा होनो दा गासैबो गगा मोनखादोआनो खोमा आं बहुतखौनो गगा मोननायबो नुखादो आरो बे बोथोरानो बिदिखा नालाय ओमफ्राय दायो आङो जास्ट सिखारबाय मार सिखारनो बादोंमोन सान्दुंबो दुङाखै बिराद गोजांदो मोखां सुबाय दुगैबाय अब्लाबाबो आंखौ दुगैनाय बायसा नुवाखै मानो होनोबा आं खर'खौ फिसियाखै नालाय बाराद्राय जाजानो गिनानै बगामाथियावहा पिकनिक जानानै लोमजाबायसो आङो मा होनबावनो माथो सानसे चेन्ज जाबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ बेमारिनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थानो मा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेल' स' दायो आङो मोजांखौ गानना लानोसै ओमफ्राय एसे दुगैखांबाबो फ्रेस मोनाखै देलायबासो फ्रेस मोनसिगोन आरो दा आङो दायो देलायैखाय बोरैबा मां दं मोनबाय थादों दा देलायग्रोना लानोसै आं एसे लोमजाबाबो माने थौलालिया खारा आरोना ओमफ्राय नोंथांमोनाथ' आंखौ जुदि सिगांनिफ्राय नायबाय थादोंब्ला मिथिगोन बे बोसोराव आंहा बेसेबां दिन गगा मोननाय जायो बेसेबां बार माथो हामा जायो नोंथांमोना मिथिखायो आं बारा बेबायदि लानो थाखाय आइडिया गोनांसोदों आंखौ जागोन र' wow मोजांथार मुजाया नाङो बरिया नाङो ओमफ्राय देलायाबाथ' फ्रेस जाबा नोंथाङा मिथिखाबाय दायो आङो एसे देलायनोसै गाइस आं देलायखांनायाथ' आं देलायखांबाय दोहैनो देलायखांनानै आं भिडिअ खालामनांगौ नामा खालामनांगौ बावदो ओमफ्राय डाइरेक्ट उन्दुलांबाय आङो बाहेरायाव एसेबां थान्दा ओमफ्राय आङो देलायखांनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट उन्दुनानै आङो 2 आवार्ससो उन्दुखाबाय आरोना दायो ओमफ्राय उन्दुखांनायनि उनाव गोसोआव फैबाय आंथ' भिडिअ बानायदोंमोन भिडिअ बानायखांनानै आं देलायखांनायनि भिडिअखौनो देखायासै होननानै उन्दुलांबाबो आंनि मेकआपआ बेबायदिनो दङ आरोना जेबो टाचआपबो खालामाखै आङो माने आंनिया हराव देलायनानै थाबाथाय सानावहालागि बरियासो थाखायो आरोना माने बे बुस्थुखौ मोजां मोनो आं आरो लिपस्टिकखौ आं जुदि दिनैयो फोननानै दोनदो ओमफ्राय गाबोनालागि थायो आरोना आंनिया जुदि आंनियावहा माबा माबि बिदि आखाइफोरखौ फुलुला बिदि खालामबाथाय डाइरेक्ट थाखायो आरो आं दिनै न' सिंनिफ्रायनो ओंखाम जानो थाखायल'सो ओंखारदो ओमफ्राय आरो दायो नोंथांमोना आङो वेदारखौ दिन्थिनो बाहेरनि बेनि थाखायसो ओंखारनो नागिरदों खेबनैल' ओंखारदों आं दिनै रावबो गैया अनजना दखानाव थांदों नानिया फैफायासै आरोना जोंदो ओमफ्राय आं बुंदोंमोन आगै अनजनाखौ आंबो दखान थांफानो बिदि होननानै आयौ मानसिफोरा ओमफ्राय उनाव इयो होनबाय आंहाबो बिराद थान्दा नों लोमजादो थांनाङा दे होनबाय ओंखायनो आरे बर' नाया नै हाबाय बर'नो ओमफ्राय आगै अनजनाया थांबाय नामाथाय मार थान्दा आंनि माथोआ दाबो हामला रावबो गैया आं हारसिं आं थाफेरा इदि हारसिं दिनैसो थाफेरदों रावबो गैया बेसे उन्दुबावनो सानसे उन्दुबाय आयु सिखारनायानो बेसेबांबा गोबावदो सिखारबाय ओंखाम जाबाय आरो दा उन्दुफिनदोंमोन बेसे उन्दुबावनो खर' सर' सालायलायबाय नै फुजाखौ होखांबाय आरोना अगेन मा खालामनो जालायबाय हारसिं आं थाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम आं बे रुमावहाय हारसिं थाफेरदों आरोना ओमफ्राय दायो अनजनायाबो सफैयाखै रुमनिफ्राय एसे लुदु गेलेनोसै आं दसे टाइम पास गाइस आङो लोमजानाय देहा लानाबाबो दायो पानिपुरि जानो थांगासिनो ओमफ्राय आं बुंनो दै हारसिंदोंमोन हारसिं बरिं मोनदोंमोन ना
ओमफ्राय नै मोनफैबाय नालाय बे फैदो अफिसावहाय बिराद खामानि बे साननैसो बिराद बेस्थ' पिकनिक जानानै माने टाइमखौ वेस्ट खालामबायना बियो बेखायनो एक्चुअलि टाइम वेस्ट नङा फेमिलिजों टाइम होबाय ओमफ्राय दायो जोङो मायबा मोनसे जानो थांगासिनो बिराद अखा हादों बरियाखा मौसम सुहाना है अभी मैं लाइट ऑफ कर देती हूँ अभी आपको बाहर का नजारा दिखाती हूँ बारिश मारा है बारिश मारता नहीं है ठीक है बारिश हो रहा है मुझे पता नहीं गैस बारिश पुलिंगो या स्त्रीलिंगो है मुझे पता नहीं है लेट मी शो यू आयो बेबायदि अखा हानाय बोथोराव जुखाम सावनाय जानो नागिरदों जोङो जुखाम इयावथ' लाखिनानै नङाना गारिखौ होमबा सोरलायना फैगोन नों थुदो खानैबो खानै थांलायनाङा ना नोंथां फाय होमबा बोरैबा फाय होमबा ओइ नै इयाव जुखाम सावदों ना इखौ जाहैनो नागिरदों जोङो इखौ जुखाम सावदों मार अखा हादों गाइसनो ओमफ्राय नों मानो अखा सिखो जेनेबा जों नैबे साथा सिङावनो दोङो बा मार गुदुं अखा हानायाव टाइटआनो दिनैनिया ना आङो बङाइगाव थांनो नागिरदों मानो थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबासो मिथिगोन आरो ना आं बुंथ'ला थाव मोदोमबाय नै इखौ लाबाय आङो माखासेखौ ओमफ्राय इखौ लावदोंमोन न'आव लांथोसै जानायनि र' आमसा गोदो मार गोदैखा ना सब भुटाननि गोजा नामा इयो मार गोदै गाइस आं मार मोजां मोनो गोथाव मोदोमबाय नै इखौ लाबाय आङो माखासेखौ ओमफ्राय इखौ लावदोंमोन न'आव लांथोसै जानायनि र' आमसा गोदो मार गोदैखा ना नै दायो आङो बरमासिम थांफागोन लाबोदोंसो इनि उनावहाय आंखौ लेडि गागा ओमफ्राय बेनि हौवा ओमफ्राय बेनि लोगोफोर लांफैगोन आरोना बरमानिफ्राय बेन्ड पार्टि दामनानै लांफैनो नागिरदों ओमफ्राय आं माना खालामबाबो मानिया बेनिखायनो आंखौ लांफैसिगोन आरो बारा देखायथ'ला आङो माखासे नोंथांमोना मेगन सागोन आंखौ बेन्ड पार्टि दामनानै लांफैगोनखाय ओरैनोसो होनदोंलै बिदि नङा मा होनो माबानि टल गेटनिया डिफेन्सनि मानसिखौ लांहोआ दे नोंथांमोनाबो मिथिना लाखाबानो जाबाय बेलेग बिजनि टल गेटनिया ओमफ्राय बेलेग टल गेटनियाबा हगार हरो खैथाबा टल गेट मोनबोबाय जों फैनायावहा ओमफ्राय हगार हरदों नैबेनि बिसोरनि टल गेटआ हगार हरा डिफेन्सनिखौ हरलाय आं कार्डखौ देखायनो दे थुदो जोंबो थाङा बिथिं गेटआव लाखिया बेयावलाय मा बेलाय हर देखायना होदों नै बियो मा CRPF ना नै CRPFनि बेखौ देखायनायावहा गुबुन टल गेटनिया फैसा लायाखै ओरैबायदि गाज्रि बिजनिनि टल गेटआ माने मा होनो गभर्नमेन्ट साख्रि मावनाय मानसिनि जेनेबा मिलिटारिफोरनिखौथ' लायाखैना बैसोरो बेलेग टल गेटनिया ओमफ्राय बिसनियाल' मानो बेफोरबायदि डिमान्ड जेनेबा जेबो रेसपेक्ट खालामा मा खालामा जेनेबा सासे डिफेन्सआव मावनाय मानसिखौथ' एसे रेसपेक्ट होनाबो रायलायनांगौना माने मेचुर नंथारा रायलायनायफोरा नोंथांमोनाबो फैबाथाय एसे धुला होबानो जाबाय आं एसे उन्दुना दंमोन ना मुब्रे बेखायनो जेबो खालामासै नङाबा बुख्रुबजोबना थांदोंमोन ना माथो सावजाखांबायथ' आरो बर' मानसिबो दंबावोसोमोन माबायदि टाइपनि मानसिलाय जेनेबा बेलेगखौबा बेलेग डिफेन्सनि मानसिनिखौबा इदि लाखियाखै बेलेगा होमबा बिसिनालाय मानो आलदा गाइस नै मोनफैनानै आं दायो रेस्ट लाबाय ओमफ्राय दा उनावहाय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन आं दसे उन्दुनो दसे रेस्ट लादो दा उनावहाय दिन्थिगोन आरो बेयावहाय मानि थाखाय फैदो बेनि रिजनखौबो नोंथांमोना मिथिगोन
दा उनावनो दे आं दसे रेस्ट लाना उन्दुनो दा लारायगोन So guys, nih asur ang birat moजां मोनदों thank you deh ang birat ang माने nail extension आं बहुत जायगायाव खालामबाय नोंथांमोनाबो मिथिखायो आंखौ but आं seriously नैबेखौ आं बिराद मोजां मोनदों आरो बेनिख्रुइ मोजांसिन खोथाया जाहैबाय मा नोंथांमोना माने टाइम लस माने पार्लाराव थांनो दरखार गैलायलाया आरोना जुदि बङाइगाव एरियानिब्ला नोंथांमोना आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन नैबे आगैनिखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै नेल एक्सटेनसन खालामजानो हागोन आरोना थेंक इउ दे बिराद मोजां खालामदों नोंथांमोना नायनो हागोन नै बुरिया हामदों फारसेयालाय फारसे जायाखै बिराद देलाय मांग्रि इउनिभार्सिटि दोङो नालाय गाबोनो बिराद जोहोलि आरो बानायजागासिनो दायो गाइस टाइमा बेसेबां जाखो मिथिबायना देखायनो र' हिनजाव मानसिफ्रा बेसे हरनि बेसे टाइमहालागै देलायो 12टा 8 जादों भगवान क्या है लड़की ये गाइस नै आंनिया जाखांबाय मा होनो आंनिया माबा कालार नालाय दख'नाया कफि कालार बेखायनो आङो कफि कालारखौनो फोनदो बाट एसे बेलेग नुदोंदां आरोना मबाइलावहा रियेलाव एकदम कफि कालारथार आरो इयो नै बिथांनियाबो जाहांबायानो बिथाङा बेबी पिंक फोनदों आरोना नै लाइट कालार बरिया नुदो माने आं बङाइगाव फैनायनि जाहोनानो जाबाय नैबे बिथांनि लेडि गागानि एनिभार्सारि दङ आरो गाबोनो मेरिज एनिभार्सारि स' बिनि थाखायनो फैनांबाय आरो उपाय गैया आं फाया होनहरदोंमोनलै ओमफ्राय मा होनना धमकि हरखोथाय होननाय मा होनना धमकि होननाय नों फायाबा नायदो होनलायलायदो आरो आंनि हाबायावबो थाङा आंनि हाबायावबो थाङा नोंनि हाबायावबो थाङा आंनो आइलै थांगोन नरबाय मादि लारायो देलै आंबा थांगोन ना बोरैबा होनबाय आरोना थांगोन दे थांगोन होननासो बुंदोलाय ओरैबा सोलोङा ओइ नोंनिखौ साबसिन नुदों आंनिखौ बारा मोजां नुवाखै नै आंनिया गाइस आंना दख'नाया कफि कालार नालाय बेखायनो आं बेखौ लादो आरोना नायना नोंनिखौ दे नोंनिखौ हो मोनसेथिं देखायहर